जिहेतु सिसि ट'आ होननाय मोनसे आफादानो दुलाराय आसामाव ट्राइबेलफोरनि मोनथायखौ गोमाजानो गिनानै सोमावसारदों ट्राइबेल संघखौ लाफानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै दा बेखायनो बे जाथायखौ जोङो थोंजों दाखालि 29 नभेम्बरनि जि जाथाय बिटिसि बिधान सभाखौ गाग्लोबनाय बे जाथायखौ जोङो थोंजोङै बबेबा मोनसे दोलो एबा हान्जाखौ बा आफादखौ जोङो थोंजोङै दाय होनानै बे जाथायखौ जोङो गोलावै लांबाय थानायनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो बिटिसि बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हान्जानिल' नङा बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो। बाहायनो नांगौ आसामाव जिहेतु एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजल' नंला दिनै भारतनि संबिजितखौनो बर' रावजों लिरबाय दा बे हिसाबै बाहायनांगौ दा जोंनि इन्टेनसना हदाय थाफायो जे मा जोंजों थाफानायफ्रा जाहाथे बुजियो बेखौ साननानै हयथ' गोबाङानो बेबायदि गुबुन रावजों बुङो नाथाय बाहायनांगौ आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जाहाथे बर' रावजों सावरायनाय हाबाफारिया जायो। आसामनि जौगासारनाय मोनद' हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रि गटनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिवेदन दैखांनो थाखाय बे प्रतिवेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार आसाम सरकार कटा होनाय जायो ट्राइबेलनो बेफोरो जौगासारनाय मोन 6 हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों इउनिभारसिटिफ्रावबो फैदों आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लोगोसे क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धरना होदों आरो बे धरनानि गेजेरजों बिथांमोना असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाय गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन दा बेयावनो बे धरनानि गेजेरजोंनो बोरै जोंनि गोथार मोनसे सदन बिटिसिनि गोथार सदन बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों आरो बेखौ दिनैनि बिटिसिनि एसेम्ब्लिया दुखु फोरमायनानै निन्दा होनानै मोनसे थांखि दिखांनाय जादों बेखौ जोङो इउपिपिएलनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों मानो होनना बुङोब्ला बिटिसि बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हान्जानिल' नङा बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निन्दा होदों बिदि जानाङामोन आरो आं खावलायगोन जिहेतु पुलिस प्रसासन दङमोन पुलिस प्रसासनफ्रा बोरै बिथांमोना बै समाव माने सोमावसारारिफोरखौ एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों हायाखै बेखौ गोबाङानो नुदों दा बेखायनो पुलिस प्रसासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन बेयो जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै दं। खिन्थु एसेम्ब्लियाव गाग्लोबनाय जाथायाव जोङो एबसु आरो इउपिपिएलआ थुलुंगा होदों होननानै बिटिसि गाग्लोबनायनि जि जाथाय बे जाथायाव सोर थुलुंगा होदों होआखै बेखौ जोङो रावबो थोंजोङै बुंनो हाया बेखौ बिजिरनायनि हयथ' गोनांथि दङ होननानै जों सानो आरो बे मोनसे इमसनेल मोनसे सृष्टि जादों जिहेथु जों बयबो मिन्थिगौ दुलाराय आसामाव 45 लाख ट्राइबेल दङमोन 14 हारिनि आरो बे 45 लाख ट्राइबेल थानाय एबा मोन 14 हारिनि ट्राइबेलफोरनि थाखाय मात्र 7% थिखानाय मासिफोर थायो गुबुन गुबुन जायगायाव दा बेखौ आरो जौगाखानाय हारिया जुदि दाजाबदेरोब्ला बेयाव मोनसे सानखांनाय हयथ' फैदों आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो मन्त्रि प्रतिवेदननि सायाव आरो बोरै ट्राइबेल होगोन बिनि सायाव जिहेतु क्लियारिफिकेसन होनाय जायाखै दा बेखायनो ट्राइबेल माहारिया गिखांदों दा बेखायनो बेयावहाय मा एबसु मा आरसु मा
जोंहा टिवा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बा गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिनि छात्र छात्री बा अर्गेनाइजेसनफोर फरायसा आफादफोर बे गासैबो बे सोमावसारनायाव बाहागो लादों जिहेतु सिसि ट'आ होननाय मोनसे आफादानो दुलाराय आसामाव ट्राइबेलफोरनि मोनथायखौ गोमाजानो गिनानै सोमावसारदों ट्राइबेल संघखौ लाफानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै दा बेखायनो बे जाथायखौ जोङो थोंजों दाखालि 29 नभेम्बरनि जि जाथाय बिटिसि बिधान सभाखौ गाग्लोबनाय बे जाथायखौ जोङो थोंजोङै बबेबा मोनसे दोलो एबा हान्जाखौ बा आफादखौ जोङो थोंजोङै दाय होनानै बे जाथायखौ जोङो गोलावै लांबाय थानायनि गोनांथि गैया होननानै आं सानो आरो बेवहाय जोङो तदन्त खालामोब्ला मिथिगोन जे सोर सोर बहा थुलुंगा होनाय होयो फरायसाफ्रा बुंदों जे मोनद' हारिसाफोरनो एसटि जिथु गनायथि होदों आरो बियो एप्रुभबो जाखांबाय आसाम एसेम्ब्लिनिफ्राय दा बेयाव राजखान्थिगिरिफ्रा मानि सिरि थादों दा बे बिथिङाव नोंथांनि इउपिपिएल दोलोनिफ्राय माबायदि स्टेन्ड जोंनिफ्राय आवगायावबो जों बुंदों जे बयहाबो गावनि मोनथाय गावनि मोननांगौखौ बिनायनि राइट दङ आरो बियो गणतन्त्र देश आरो बेवहाय भारतनि संबिजिदा बयनोबो मोनथायखौ होनो नागिरदों दा बेयाव बिख'नायनि माखासे नियम निति दङ नियम खान्थि दङ बिनि गेजेरजों बियो दा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिनो ट्राइबेल मर्यादा होनो नागिरनायाव जोंहा स्पष्ट जों बुंबाय थादों जे थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जानो मोननाय नङा खहा जानो मोननाय नङा माने थाखानाय ट्राइबेलनि जि बाहागो बे बाहागोखौनो दानख'नानै दस्रानो जाहाथे दाहोथों बेखौ जोंनिफ्राय स्पष्ट बुंनाय जादों आरो अबस्से मन्त्रिनि जि प्रतिवेदन आसाम एसेम्ब्लियाव दैखांबाय बेखौ सावरायनो थाखाय जोङो मोन्थिदों सिसि ट'आखौ हांख्रायदों दा सिसि ट'आ सावरायनानै बोरै मडेलजों आसाम सरकारा एबा आसाम सरकारा भारत सरकारनो बे प्रतिवेदनखौ दैथायहरनो नागिरदों बिनि सायाव सोनारो